खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि गवर्नर प्रफेसर जगदीश मुखी बिथाङा आसामनि हाइस्ट सिभिलियन एवार्डखौ मैया गथायनानै होबाय। 19 बिथांमोनहा आसामनि हाइस्ट सिभिलियन बान्थानि थाखाय फोसावजादोंमोन। 19नि मादाव 17आ मैयानि बे बान्था होनायाव नुजाथिफैनो हादों आरो बिथांमोननि आखायाव बान्थाखौ आसामनि गवर्नर प्रफेसर जगदीश मुखी बिथाङा श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनिफ्राय गथायनानै होदों। बेनि मादाव आसाम वैभव बान्थाखौ इन्डास्ट्रियलिस्ट रतन टाटानो होनाय जादों। रतन टाटा बिथाङा मैयानि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हायाखैब्लाबो बान्थानि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ लाइजामनि गेजेरजों गोजोननाय जासिहरदों। 7 आसाम सौरभ बान्था होनाय जादों। बेनि मादाव बक्सार लाभलिना बरग'हाइ बिथाङाबो सासे। 13 आसाम गौरब बान्थाखौ होनाय जादों। 13नि मादाव 3 बर' मुंफोरा फारियै मनज कुमार बसुमतारी बिथाङा अमा फिनानै जाफुंसार जानो हानायनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों। धरनीधर बर' बिथाङा जिब जुनार आरो बिफां लाइफांखौ रैखा खालामनायनि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों आरो उदालगुरिनि अंगनवाड़ी वार्कार कल्पना बर' बिथाङाबो बे बान्थाखौ मोननो हादों। गारि आरो मानसिनि गेजेराव जाब्रबथाय जानायाव हरखाबै 60 बोसोर बैसोनि निहारी नार्जारिनि जिउ खहा। बे जाथाया चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि बेंटल आउटपस्टनि सिङाव थानाय बेंटल आवजाराव जादों। जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला खानिबुरिनि 60 बोसोर बैसोनि निहारी नार्जारि नेमस्रि मुंनि बैसो जानाय आइजो, 40 बोसोर बैसोनि सासे आइजो आरो 3 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'सा जयैनो बुरै पेन्सन लायनो थाखाय बेंटल आवजाराव फैदोंमोन। बिथांमोनहा जयै फैबाय थानाय समावनो वागनार गारिजों बिथांमोनखौ सौख्रांदों, जायजों 60 बोसोर बैसोनि निहारी नार्जारिया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो 3 जोखोम जादों। वागनार गारि सालायग्रा बिपुल नार्जारिया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा अन्थाइबारिनि थागिबि आरो बिथाङा टुक्राझारनिफ्राय न'फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो लामानि फारनैथिंबो सुबुं थुबुर जानायलाय निहारी नार्जारिनाव गारिया नांनायाव बिथाङा गोग्लैदों आरो बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथियो। बेबायदि जाथाय जानायखौ नुनानै खाथि खालानि सुबुंफोरा दावराव दावसि खालामनानै अन्थाइ आरो इथा लानायलाय जाथाय जानायनि उनाव बेंटल आउटपस्टआव गावनो सिमान लाफैदों होननानैबो फोरमायथियो बिपुल नार्जारि बिथाङा। राजखान्थिया सुबिदा लानायनि एबा मुलाम्फा मोननायनि मोनसे खेला। जाय खामानिखौ मावोब्ला बेनिफ्राय सुबिदा एबा मुलाम्फा मोनगोन बे खामानिखौनो राजखान्थियाव मावनाय जायो। बे खोथाखौ बुंथियो एमएलए गबिन्द बसुमतारी बिथाङा। सानसे सिगां बिपिएफनि एमएलएफोरखौ लोगो खालामनो थांखि लानायखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदोंमोन। बेनि सायावनो गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि राजखान्थिया मोनसे सुबिदा लानाय एबा मुलाम्फा मोननायनि खेला। बिपिएफ दोलोनि एमएलएफोरखौ बिजेपिनि लोगो खालामनो थांखि लानायाव जानो हागौ बिजेपि दोलोआ मुलाम्फा मोननो हागोन आरो बिपिएफनि एमएलएफोराबो बेनिफ्राय मुलाम्फा मोननो हागोन। बेनिखायनो बिथांमोननि गेजेराव बे गोरोबलायनाया फैदों होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि बिपिएफ दोलोआ बिजेपिजों लोगो जानो सिगांनिफ्रायनो नाजागासिनो दंमोन, जाहाथे गाव गावनि बियाबफोराव जौगानायनि खामानिफोरखौ एबा बिथांखिफोरखौ मावनो हायो। मानोना बेरेखा दोलोआव थायोब्ला बियाबनि सिङाव जौगानायनि जेबो खामानिफोरखौ मावनो खाबु मोना। नाथाय बिथांमोननि गोरोबलायनाया राजखान्थि लेभेलाव जायाखै, खालि ओनसोलनि जौगानायनि थाखायल' बे गोरोबलायनाया जादों होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथिबावोदि बे समाव बर'फोरनि गेजेराव मोननै राजखान्थि हान्जा दङ, बिपिएफ आरो इउपिपिएल। नाथाय मोननै दोलोनि गेजेराव दासिमबो बुजाबुजि एबा गोरोबलायनाय जानो हायाखै। उननि समाव मा जायो बेखौ बुंनो हाया, मानोना राजखान्थियानो सुबिदा लानायनि मोनसे खेला होननानै बुंथिबावो बिथाङा। मख'नो गोनांदि दानिफ्राय बिपिएफ दोलोनि एमएलएफोरा बिधान सभानि सिङाव फ्ल'र क'र्डिनेसनाव सोरखारनि साइडआव जिरायगोन आरो सोरखारनि लोगो दोलो हिसाबै थागोन। लोगोसे खामानिफोराव सोरखारखौ मदद होगोन। नाथाय बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव बे सोमोन्दोआ बिपिएफनि एमएलए आरो बिजेपिनि एमएलएफोरनि गेजेरावल' जादों। दोलो हिसाबै बे मित्रजोट एबा लोगोआ जायाखै। फरायसालिखौ गंसे गोथार थानसालि साननाय जायो आरो फोरोंगिरिया बेनि गुरु। नाथाय थानसालि बायदि गोथार फरायसालियावबो इनाय हाबा जादों नामा? फोरोंगिरियानो गावनि आंगो फरायसुलिनि सायाव गाज्रि नोजोर होदों नामा? क'क्राझार जिल्लानि सिलगोरा गोजौसिन फरायसालिनि गोरायुं माजेन्द्र गयारिया फरायसुलिफोरनि सायाव गाज्रि नोजोर होयो होननानै अजद होदों सिलगोरा गोजौसिन फरायसालिनि फरायसुलिफोरा।
फरायसुलिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला गोरायुं माजेन्द्र गयारिया फरायसालिनिफ्राय फरायसुलिफोरनि सायाव गाज्रि नोजोर होयो। माब्लाबा फोरोंनाय फावैनो गाज्रि मोदोमाव आखाइ होयो। बेबायदिनो सासे थाखो 10आव फरायनाय फरायसुलिया अजद होनाय बायदिब्ला माजेन्द्र गयारिया बिथांखौ गारियाव लाबोफानानै गोबां बायदि गाज्रि आखु बाहायदों, मोदोमाव गाज्रि आखाइ होदों होननानै फोरमायथियो। आरो बेबायदिनो माजेन्द्र गयारिया गोलाव समनिफ्रायनो फरायसुलिफोरखौ गाज्रि नोजोर होबोदों होननानैबो फरायसाफ्रा अजद होदों आरो माजेन्द्र गयारिनि हेंथायै सोमावसारदों। फरायसाफोरनि बे सोमावसारनायखौ आक्रासुजों लोगोसे गुबुन गुबुन आफादाबो मदद होदों। बिथांमोनहाबो बुंथिदों दि गोरायुं माजेन्द्र गयारिया फरायसुलिफोरखौ गाज्रि नोजोर होबोनायखौ सिगांनि समनिफ्रायनो खोनानो मोनबोदोंमोन, नाथाय बे खेबाव सोराङाव फैबाय होननानै। बेनिखायनो माजेन्द्र गयारिखौ सासपेन्ड खालामनांगौनि दाबि खालामो, जाहाथे उननि समाव बेबायदि जाथाया जाबावनो खाबु मोना। बेनि थाखाय आसाम सोरखार सोलोंथाइ बिफाननि अथ'रिटिफोरनो लाइजाम गथायगोन आरो फरायसाफोरनि बिमा-बिफाखौ लाफानानै पुलिस थानायाव एफआइआर होगोन होननानैबो बुंथियो बिथांमोना। गुबुन फारसेथिं माजेन्द्र गयारिया बुंथियो दि फरायसाफोरनि बिदि अजद होनायखौ खोनानानै बिथाङा सोमोनांदों। जानो हागौ फरायसाफोरजों गोख्रों आरो डिसिप्लिन फालिहोनायनि थाखायनो फरायसाफोरा बेबायदि अजद होदों आरो बेयो फरायसाफोरनि सिगांनिफ्रायनो सोलो खालामखानाय अजदबो जानो हागौ होननानै बुंथियो बिथाङा। गेस टेंकार आरो ट्राकनि गेजेराव गिख्रंथाव सौग्रावलायनायाव गंनैबो गारिनि ड्राइभारनि जिउ खहा। बे जाथाया उदालगुरि जिल्लानि रौता लालपुलाव नेशनेल हाइवे 15आव फुंनि 6:30 रिंगासो समाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला AS 25CC 9639 नंनि गेस टेंकारा रौता फारसे थांगासिनो दंमोन आरो NL 01K 4223 नंनि ट्राकआ मंगलदै फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो गंनैबो गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायाव गंनैबो गारिनि सालायग्राया जायगायावनो जिउ खहा जादों आरो सानै हेन्डिमेना जोखोम जादों। जाथायथिलियाव पुलिसा नुजाथि फैनानै रिकभारि भेननि मददजोंसो गारि सालायग्रानि गोथै देहाखौ गारि सिंनिफ्राय बख'नो हादों। गेस टेंकार सालायग्राखौ बाक्सानि राम बसुमतारी होननानै सिनायनो हानाय जादों, नाथाय ट्राक सालायग्राखौ दासिमबो सिनायथ'नो हानाय जायाखै। जाथायजों जोखोम जानाय सानै हेन्डिमेनखौ फाहामथायनि थाखाय उनाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। आसाम सोरखारनिफ्राय गोदान SOP ओंखारदों। SOPनि बायदिब्ला गासैबो जिल्लाफोरावनो गासैबो फरायसालिफोराव थाखो 8सिम फिजिकेल क्लास एबा अफलाइन फोरोंथाय होनाया बन्द जासिगोन। थाखो 8सिम अनलाइननि गेजेरजोंनो फोरोंथाय होनाय जागोन। थाखो 9 आरो बेनिफ्राय गोजौसिन क्लासफोरनि थाखाय अफलाइन क्लास जागोन, नाथाय सान बारखावनानै जागोन। इन्जिनियारिं आरो मेडिकेल कलेजनि डिग्री आरो पोस्ट ग्रेजुएट फाइनाल इयार फरायसाफोर जायफोर COVID-19नि मोननै द'जनि भेक्सिन लादों बिथांमोनहा फिजिकेल क्लास लानो हागोन। थासारिखौ नायबिजिरबाय थानायनि गेजेरजों सोलोंथाइ बिफाना बेबायदिनो इन्सट्राक्सन इसु खालामबाय थागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो कार्फ्युनि समा सिगांनि बायदियैनो थाथ'गोन। गलाफोरा मोनानि 9 रिंगासिम गेवनाय थागोन। सोरखारि आरो सोरखारि नङै मावख'फोराबो गावसोरनि सम मथेनो बेखेवनो हागोन, नाथाय मोनानि 9 रिंगासिमल' बेखेवनाय थागोन आरो बेफोर गासैबो दिनै फुंनिफ्रायनो बाहायजागोन। बाक्सानि गरेस्वर पुलिसा माइहुं आरो अमा गन्द्रानिफ्राय 45 केजिसोनि गान्जा हमनो मोन्दों। बाक्सानि गरेस्वर पुलिस बिफाननि OC मिदुल हाजरिका बिथांनि दैदेननायावनो बेफोर गान्जाखौ हमनो मोन्दों। OC मिदुल हाजरिका बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गरेस्वरनि मुहुरिपारा ओनसोलाव गान्जानि फालांगि जानायखौ स्रोद खौरां मोन्दोंमोन। बेनि सायाव बिथा खालामनानैनो मुहुरिपारानि खुकल कलितानि न'आव सिग्रोमनायाव 9 केजिनि गोबां गान्जा हमनो मोन्दों आरो खुकल कलितानाव सोंनाय फिननाय लानायनि गेजेरजोंनो नरेश्वर बसुमतारी बिथांनि सोमोन्दै मिथिनो मोन्दों आरो बिथांनि न'आवबो सिग्रोमहैनायाव अमा गन्द्रा आरो माइहुंनिफ्राय 35 केजिनि गान्जा हमनो मोन्दों होननानै फोरमायथियो। बे आयेन बेरेखा खामानियाव सोर सोरनि आखाइ दंबावो बेखौ मिथिनो थाखाय गोख्रोङै नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै फोरमायथियो मिदुल हाजरिका बिथाङा। स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डआ मोनसे प्रेस रिलिज फोसावदों। प्रेस रिलिजनि गेजेरजों फोसावदों दि आसाम पुलिस कनस्टेबल UBनि 2391, ABनि 4277, लोगोसे APRO, FNES, DGCD, CGHG आरो AISF आसाम पुलिसनि बेफोर पस्टनि फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआव गोबां बिजाथिफोरानो मोनसेनि बांसिन केटेगरिनि पस्टनि थाखाय उथ्रिसार जानो हादों। बेनिखायनो रिटेन एग्जामनि थाखाय जेसेबां बिजाथिफोरखौ लेंहरनाय जादोंमोन बेफोर बिजाथिफोरनि अनजिमाया 1:5 रेशिय'नि खम जादों। जायनाखि अरिजिनेल एडभार्टाइजआव
1:5 रेशियोआव लेंहरनायनि खोथा दंमोन अदेबानि मोनसे पस्टनि थाखाय 7खौ लेंहरनाय जागोन होननानै फोसावनाय जाखादोंमोन बेनिखायनो बेफोर गासैखौबो नायबिजिरफिननानै जुदि इलिजिबल बिजाथि दंब्ला गासैबो केटेगरि पोस्ट रिटेन एग्जामनि थाखाय 1:5 रेशियोआव एडिशनेल केन्डिडेटफोरखौ लेंहरनाय जागोन होननानै फोरमायथिदों मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि माखासे पस्टनि थाखाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ कमन रिटेन टेस्टनि थाखाय लेंहरदोंमोन बेयाव गोबां फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरा रिटेन एग्जामनि थाखाय लेंहरजायाखै होननानै बेनि हेंथायै सोमावसारदोंमोन बेनि उनावनो स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डआ गोदानै प्रेस रिलिज फोसावदों आसामाव मैया सानसेयाव 5,902 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों मैया सानसेयाव 56,519 नि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन बेनि मादाव 5,902 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों बेनि मादावनो 1,044 आ कामरुप मेट्रनिफ्राय मैया सानसेयाव 8 सुबुंनि जिउ खहा जादों आरो पजिटिभिटि रेटआ 10.44% दासान्दि आसामनि एक्टिभ केसआ 44,075 दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों